गोसथोनाय दङ मालाय मा जानो बिनानाव बयफ्रेन्ड दङ मालाय मा जानो बिनानाव जायनो लाग्रोनो हायो बेसो मोनखायो जायनो लाग्रोनो हायो बेसो मोनखायो आंनि फिसाजोआ जेनेबा न'आव दङमोन नालाय गावसिनियाव ओमफ्राय फिसाया फैथ'वाखैमोन नालाय फैथ'यियाव आं न'आव थांनो नागिरदोंमोन आयै आं साननैसोनि उनाव फैफिनगोन होननानै बुंनायखाय आं होनदोंमोन आरो हा फैयोबालाय फैनानै थांनायनिथ' गिदिर खोथा नङा न'आबो सिफायनोसै उनावबा दिगदारबो जागोन आंबा बबे समावसिमबा आं न'खौ लुनो हागोन जिखुनु जाया साननैसो फैनानै थांबानो जाबाय होनदोंमोन आरोखि आं दाना बिदि होननायाव फैदोंमोन फैनानैबो ओमफ्राय दा रबिबार खालि आं फुजा होदों आं दोनलांनो गोनांथिमोन ओमफ्राय आं फुजा होनानै आं दोनलांनो हायाखै ओमफ्राय गथ'आबो गाबदोंमोन नालाय ओमफ्राय आं दुखु मोनदों गोसोआव आं दोनलांनो हायैनि थाखायनो माखासे जारिमिनफ्रा जालांबाय खोमा सानदों आरोखि आङो ओमफ्राय आं दा फिसाजोखौ सानो नाबाल गथ'खौ लानानै बोजोङाव दंहैयो अननानै लामा सामानि मानसिफ्रा हमनानै मोजां मानसिफ्रा लाखिनानै आंनिसिम दैथायहरो आंनि न'खरावथ' जेबो जायाखै दावरावबो जायाखैमोन आं माने गुवाहाटियाव खामानि मावहैदों बेखौथ' मिथिया गथ' नायनो होननानै फैदोंमोन आंबो दा गावबो नुदों फैदो दे गथ' नायनोबा फैबाय आङो फैनायाव दा आंनि फैयैनि सिगां न'आव दंफैखायो दे होनबालाय आं हजोंनो थांनानै नायनोसै होनबाय नायनो फैनायाव दा नै मुंफासो खोनाबाय बिदिसो जाहैबाय नोंनि बुरैया गोमानानै दं औ आंनि बुरैया दा खारनानै दं गोमानानै माब्ला थाङा बियो 30 थारिखआव 30 थारिख औ रबिबारनि 12टा टाइमाव ओंखारलांदों बेनिफ्राय मा सन्देह खालामदों दा सन्देहखौथ' मोनथिजोबखाबाय दस्राजों थांनाय ओमफ्राय मानसिखौ दा जेरावखि नुवा हमनानै दोननांगौ आरोखि आंनि रिकुवेस्टआव हमनानै दोननानै खोन्थाहरनांगौ मानसिखौ लायगोन जोङो बेखौ रिकुवेस्ट खालामो बेनि नामा लिलि ब्रह्म होनो लिलि ब्रह्म बबेयाव थांदों होननानै बबेयाव थांदों होननायाथ' बे मैया खोन्थादों गावनि लोगोआ पान्जाबनि हौवाया पान्जाबाव थांदों होनना खोन्थाबाय मैया जों खोथा खोनाजोबबाय ओमफ्राय थानायावबो थांनाय जाबाय एफआइआरबो होबाय माथो खालामनो दा बेखौ नागिरनानै हमनानै दोननानै खोन्थाहरलायनानै माबाबानो जाबाय गथ'खौबो लांफादों बेसे बैसोनि गथ'आ 3 बोसोर जाबाय दा मा खावलायगोन नोंनि बुरैखौ न'आव फैफिननो थाखाय खावलायनाय जायो आरोखि नोंनि मबाइल नाम्बारखौ खिन्थानो हागोन नामा आंनिया 6901455911